Assam, divide Assam, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, जान देंगे, we want, we want, we want, no Bodoland, no rest, no Bodoland, no rest, we want Bodoland, we want Bodoland, we want Bodoland, no rest, no Bodoland, no rest, no Bodoland, no rest, we want Bodoland, we want Bodoland, we want Bodoland, we want Bodoland, no Bodoland, no rest, no Bodoland, no rest, no Bodoland, no rest, divide Assam, divide Assam, divide Assam, our demand legal, demand, our demand legal, demand, we want justice, we want justice, we want justice, welcome revolution, welcome revolution, we follow democracy, we follow democracy, we want Bodoland, we want Bodoland, no Bodoland, no rest, no Bodoland, no rest, we want Bodoland, divide Assam, divide Assam, we want Bodoland, we want Bodoland, no Bodoland, no rest, no Bodoland, no rest, we want Bodoland, we want Bodoland, no Bodoland, no rest, we want Bodoland, divide Assam, divide Assam, born too long live, born too long live, born too long live, born too long live, our demand legal, demand, our demand legal, demand, no Bodoland, no rest, no Bodoland, no rest, divide Assam, divide Assam, Jai Guru Hare, Jai Guru Hare. गिबियावनो आङो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै बयनिसिमबो बिग्रायारि हामलायनायखौ आं बावहरनाय थाबाय। बर' माहारियारि फरायसा आफादा थांनाय 7 तारिख फेब्रुवारियाव जोनोम मोननानै बर'फोरनि थांनानै थानायनि जि मोनथाय बे मोनथायखौ लानानै जोङो दिनै जोनोम जादों आरो बे मोनथायखौ लानानैनो जोंनि थांखिखौ आगान सुरनो थाखाय जों गिबि खेब दिनै जोंनि दिल्ली जोंनि भारतनि राजथावनि जन्तर मन्तराव जों नुजाफैनो हादों। दा गिबियावनो आङो दिनै बे दिल्लीनि जन्तर मन्तरावहाय नुजाफैनो हानाय जोंनि मानगोनां आलासि बिथांमोनखौ आं दिनै बनसुनि जानानै गिबियावनो खर'गं लायै बिथांमोनखौ आङो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। आरो बेजों लोगोसे दिनै जोङो बर' माहारिनि फरायसा आफादनि जानानै गासैबो बर' जातिखौ मोजां मोनग्रा गासैबो बर' हारिनि गेरेमसा जानायखौ लुबैग्रा बर' हारिनि थांनानै थानायखौ लुबैग्रा बर' हारिखौ रैखाथि होनो सानग्रा गासैबो बिग्रायारि लोगो नोंथांमोननिसिम दिनै बे जन्तर मन्तरनि जौसाङाव थानानै आं नोंथांमोनखौ दिनै खर' गंलायै आङो आर'ज गाबहरबाय। दा दिनैहाय
जोङो गिबियावनो दिनै बे जन्तर मन्थरनि जि जोंनि थांखि आलादा रायजो सोरजिनाय बेखौ जाफुंसार होनो थाखाय जाय बिथांमोना जाय बर' माहारिनि जाय जोंनि बर' जातिखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिब' बिनानाव बिदा फंबायमोनखौ दिनै जि एसे हायो जोंनि दिल्लीनि जि जन्तर मन्थरनि प्रग्राम बेखौहाय दिनै मोगथां महर मोननो थाखाय जि थाइसे थाइनै फैसा हरदों बिथांमोनखौ खर' गंलायै आङो बनसोनि जानानै दिनै आं बिथांमोनखौ साबायखर बावहरबाय आरो जाय बिथांमोना दिनै जोंनि जि आलादा रायजो सोरजिनायनि जि थांखि लानानै जि रायजो राजानाव अनसुंथाइ बिनो थांदों जाय बिथांमोना सोरबा जोंनि बंस'नि बिबानगिरि आरो दैदेनगिरिफोरखौ बिथांमोनखौ सोरबा गोखा आरो सोरबा गोदै रावजों हरदों बिथांमोनखौबो जोंनि बे बर' माहारिनि जाय बिथांमोना आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय सिमां नुनानै मुंख्लं जालांबाय बिथांमोना दिनै बिथांमोनखौ बोर सारस्रि हरगोन होननानै आं आसा खालामबाय। जोंहा दिनै गिबियावनो बर' माहारियारि फरायसा आफादा जि आलादा रायजो सोरजिनाय जि बर'फोरखौ बे बुहुम बिखायाव जों थांनानै थानो लुबैनायनि जि थांखि लानानै जों आवगायबोदों बे आवगायबोनायखौ लानानै जोङो मोगथां महर होनो थाखाय गिबियावनो जोङो दिनै जाय बिथांमोना बर' जातिनि रैखाथिनि थाखाय आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय जाय बिथांमोना गावनि जिउखौ बाउसोमनानै मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ गिबियैनो जोङो खर' गंलायै जों खुलुमहरो आरो बिथांमोननि जों आशीर्बाद लाहरो। दिनैहाय गोबां जोंनि बर' लाइमोनफ्रा गोबां जोंनि बर' आइजोफ्रा जोंनि बिमानि मोननायखौ हुगारनानै जोंनि बर' हारिखौ रैखाथि खालामनो दिनै जोंनि इयुनखौ गोजोन मोनसे थासारि होलांनो थाखाय बिथांमोना जाय गावसिनि जिउखौ बाउसोमलांबाय जाय बिथांमोना गावसोरखौ दिनै जातिनि थाखाय सेक्रिफाइस खालामलांबाय बिथांमोनखौ जेब्लायबो जोङो गोसोखांगोन आरो बिथांमोनखौ जेब्लायबो जोङो गोसोखांगोन लानानै जों आलादा रायजो सोरजिनाय बर' हारिनि देरसिन सिमांखौ जों मोगथां होनो थाखाय मोगथां महर होनो थाखाय जों जेब्लायबो गोसोआव लानानै जों आवगायलांगोन। आरो दिनै जाय बिथांमोना बर'लेण्ड आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय जाय बिथांमोना गासिबो जेराव दं जाय एनडिएफबि जोंनि एनडिएफबि नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनि जाय बिथाङा फाउन्डार रन्जन दैमारि बिथाङा दासिमबो जेलाव जोबजानानै दं सान्थि सुक्तिनि उनावबो बिथाङा दिनै रेहाय मोनाखै दिनै आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना जेलावहाय लिडार्स आरो केडार्सफ्रा जोबजानानै दं सान्थि सुक्तिनि उनावबाबो बिथांमोनखौबो जोङो दिनै गोसोखांनानै बिथांमोननि सेक्रिफाइसखौ जोङो गोसोखांनानै जोङो बिथांमोनखौ दिनै जों गोसो गोरबोजों गोदान जोलै आरो जोलैसा जोंनि आलादा रायजोखौ लांफिनग्रा बिथांमोननि जानानै जों बिथांमोनखौ जों गोसो गोरबोजों जों खुलुमहरो। बिथांमोननि नाजानाय बिथांमोननि जे स्पिरिट बिथांमोननि जे थुलुंगानाय बे जेब्लायबो जोंनि गोसोआव थानानै जोंनि गोदान जेनेरेसन बर' लाइमोनफोरनि बिखायाव थानानै बिथांमोना जेब्लायबो थुलुंगा होगोन होननानै जों आसा खालामो। आरो बिथांमोननि जि खस्थ' बिथांमोननि जि सेक्रिफाइस आरो जाय बिथांमोना दिनै दाब जेलाव जोबजानानै खस्थ' खालामनानै बिथांमोना दासिमबो दङ बिथांमोननि थाखाय जों जेब्लायबो खामानि मावनांगोन बिथांमोनखौ जों उदां अख्राङाव जों लाबोनो थाखाय जों बंस'आ जेब्लायबो जों खामानि मावलांगोन। दा जोंहा दिनै आलादा रायजोखौ जोङो दिनै गोबाव समनि गेजेराव गोबाव सम बोसोरनि आगोलनिफ्रायनो दिनै जों नांबोबाय थादों। बर' आन्दलना 1967 निफ्रायनो दिनै जागायजेनबोनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननाय 1987 मायथाइयाव दिनै गिदिर मोनसे थुलुंगानाय मोनदों दिनै गिदिर मोनसे बिग्रायखांनो हादों आरो बिथांमोननि उनावनो जोंनि बर' हारिनो आलादा रायजो जायखौ डिमान्ड खालामदोंमोन बेखौ होआलासिनो बिथांमोना भारत सरकारा मोनसे फिसा काउन्सिल बिथांमोना जोंनो होदों। 1993 आवहाय बिएससि मोनदों जाय बिएससिआ बर' हारिनि जि देरसिन सिमां बे सिमांखौ मालाबाबो जाफुंसार होनो हायाखै। बेनि थाखायनो 1996 आवहाय जोंनि बर'
लाइमोनफ्रा बर' लिबारेशन फ्रन्टनि नाम लानानै बिथांमोना हाथियार लानानै बिथांमोना फिन खेबसे दावहा नांफिनदों जाय बिथांमोना दावहा नांनानै आर्म्स लानानै हाथियार लानानै 2003 आव बिथांमोना मोनसे 6 शेड्यूल काउंसिल को भारत सरकारनिफ्राय मोननो हादों नाथाय बिथांमोना 2003 आवहाय जाय बीटीसी खुंथायखौ जोंनो बर'फोरनो होदों बे खुंथाया कुनुदिन बर'फोरनि आलादा रायजो सोरजिनायखौ मालाबाबो दिनै जाफुंसार होनो हायाखै बेनि थाखायनो 2003 नि उनावहाय बर'फ्रा फिन खेबसे आलादा रायजो सोरजिनायनि थांखि लानानै बिथांमोनहा दिनै आलादा रायजो नङाबालानो 2020 आव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन मोनसे फिसा काउन्सिल लानानै फैदों जाय काउन्सिला बीटीसीनि देरसिन जानांगौमोन नाथाय बे मालाबाबो बीटीसीनि देरसिन जायालासिनो जोंनि थाखानाय बीटीसीखौनो फिसा मोनसे पावारलेस खालायनायनि जे पलिसिखौ लादों बेयाव बर' रायजो राजानि जे थांनानै थानायनि जे थांखि बर'फोरनि जे आलादा रायजो